रांखान्थिजों लोगोसे हारिमुखौबो लाफानांगोन। रायजोफोर दिनै चन्दना गावनि मेसियाव बै नुहुरनाय गोजा गामसा सुरिसिम थांनांगोन अन्थाइखौ लानानै। गोसोआव लाखि चन्दन, थरसेबो खोलैनो मोननाय नङा। बा थेब्ला माथो होलांथारबाय बेलाय। थिगानो मार। बाजै आदाखौ गंसे लाहोदो। लामारदो फिफा। बा ब्रेकआबो गोगोमखा। मेसिसो मादै। मानिबायलां। एबार सेकेन्ड राउन्डआव बे हागोराखौ गुन्दै खालामग्लिनांगोन। नोंसोर मिथिया बेजों हारिमु गोमानायनि खोथा फैया। जोंहा रांखान्थियावसो मुलाम्फा जायो आरो मोसौआ खस्थ' मोना आरो मेसियावल'सो मोनगोन मोनब्रै पिटिअ जेरै IPTO, MSPTO, GSPTO और RPTO।